समनिफ्राय सरकारि न'खौ मोननो हायाखैमोन PMAYG न' मुलाम्फागिरिफोरखौ न'खर न'खर थांनानै नोंथाङा दिनै बेखेवना होदों। जोंनि बिटिआर आव एक्जेक्टलि आं फिगारखौ बुंनो हाया, नाथाय सिडली ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि सिङाव 1287 न' फैदों। बे 1287 न'खौ जोङो दिनै फाउन्डेसन खालामदों। इन जेनेरेलि जोङो सेरेमनियेलि बिटिआर आव मोनफ्रोमबो बियाबावनो बे खामानिखौ मावदों। गतिके आं बिटिआर सरकारनिनो मानबिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सासे सोद्रोमा जानानै आंनो 14 नं सिरांदुवार ब्लकआव दायथ' होनाय बायदियै जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो प्राइमारिनि आरो भिसिडिसिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ ज' लानानै जोङो दिनै जोंनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो भिसिडिसिआव सेरेमनियेलि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। सार जों नुदों बिपिएफ सरकार थानाय समाव रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव बुङोमोन जे सार बिपिएफनि इउपिपिएलनि सोद्रोमा बिथांमोननो न' होआ, नाथाय नोंथांमोननि सरकारा इउपिपिएलनि बेलाया बिपिएफ बा गुबुन गुबुन दोलोआव थानाय बिथांमोननो न'खौ होआखैमोन। जोङो जनमुखि मोनसे सरकार मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि मोनफ्रोमबो न'खरखौ लानानैनो मोनफ्रोमबो भारतीय नागरिकखौ लानानैनो जों समाज मोनसे गुफुं समाज दानायनि थांखिजों जोङो थांनाय 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि जोङो सरकारखौ गायसनदोंमोन आरो बे हाबाफारिजोंनो बे थांखिजोंनो जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दङ। जोंनियाव माइ गाब जुजाय बिदि सानलायनाय गैया। साफ्रोमबो मानसिखौ आखायाव हमनानै दैखांना लाङोबासो नोंबो गुफुं मोनसे न'खर दानो हागोन। गतिके गुबुन न'खरखौबो लांफानाया जोंनि दायथ'। बे खामानिखौनो जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मावफुंबाय दङ। दा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना नोंथांखौ आरो दायो खाम्फा बरगयारि बिथांखौबो गोबां एटेक खालामनानै बाथ्रा बुङो, गान्दुला राजा बायदि बायदि। सार मा बुङो? बिथांमोना बुंनायनि अनगा जेबो राहा गैला। मानोना रानहाबनाय जिबौ गोरान बायदि बिथांमोना अबस्थायाव जानानै फैबाय। जिबौ गोरान जानानै मैदेरखौ मन'नायनि सिमां नुनाया माने साननो गोनां मोनसे बाथ्रा। मानोना जाय हाग्रामानि अबस्थाया देग्लाय दिनै लाथिख' जानानै फैबाय, बिथाङा जोंखौ गान्दुराजों रुजुदों ना माजों रुजुदों रुजुबाय थाथों। 31 थारिखै बिथाङा डेडलाइन होदों। आं सानदों 31 थारिखनि उनाव जोंहा एसेमब्लि मोनसे जागोन। नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों, बिथाङा बै जोबथा एसेमब्लि सेसनाव बाहागो लाफैथों आरो बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै बिथाङा रायजोफोरनि खाथि खाथि गिदिंहैथों। आं बेखौसो बिथांनियाव खावलायदों। बिथांनि अबस्थाया दिनै ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव फैबाय, थासारियाव फैबाय, माने हाग्रामाया सोर बे जारिमिन जानो थांगासिनो दङ। थिग दं, 17 बोसोर बिथांनि दिनाव थैनि बाना बोहैदोंमोनब्लाबो, बिथांनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव बुथारग्लुंनाय सिथारग्लुंलायनाय जादोंमोनब्लाबो, बिथांनि दिनाव हारिजों हारि दाङाबाजि जादोंब्लाबो, बिथांनि दिनाव सोबख'नाय जाख'नाय साखन्द्रा बारा ओंखारदोंमोनब्लाबो जों बेखौ बावगारबाय आरो बिथाङा जि जारिमिन खालामलांबाय। दा हाग्रामा होननाय बुस्थुआ मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। बेखौ बिथाङा दोनखोमानो थाखाय रायजो राजानि सिगाङाव बुंथिलागासिनो दङ। आंथ' बुङो, नैबे बावैसोनि गेजेराव इलेक्सननि सिगां सिगां मेक्सिमाम बिपिएफनि लिडारफ्रा आं इउपिपिएल दोलोआव हाबगोन होननानै बुङाखै, हाग्रामानि बिपिएफ दोलोखौ नागारजोबनो थांगासिनो दं। सार नोंथांमोननि दोलोखौ सरकार दाजेननायनिफ्रायनो हाग्रामा बिथाङा सिफायनो बोलो होबाय थादों, नाथाय हायाखै सार। फेलार जाबाय। बालाबारियाव खुसेंग्रा जावनाय बायदि जुदि सरकार सिफायनो सानदोंब्ला बिनिख्रुइ महामुर्खसिन सुबुं थानाय नङा। बियो बाथा सिरा एन्जर होनाय बायदि होजानाय बा खामानि नङा। गतिके जुदि बिथाङा सानदोंब्ला बालाबारिनि खुसेंग्रा जावनाय बा बाथाबारियाव बाथा सिरा एन्जर होनाय होननानै बे गावनि खोन्था, खिन्थु गावनि आथिङाव गाव रुवा होनायनि अनगा जेबो माबा गैया। दिनै बर' हारिया खौसेथि नागिरदों, जोङो खौसेथि जानो नाजागासिनो दङ। साफ्रोमबो बर' फिसाखौ लानानै जोङो मोनसे गेरेमसा हारि दाखांनायनि जा बड'फा इउएन ब्रह्मनि सिमां,
बे सिमांखौ मावफुंनो जोङो आखाइ होगासिनो दङ। नाथाय हाग्रामायाल' मा होनगोन बेखौ फारनै लानजायजोंबो खुगाजों खर'जोंबो माने खुगा गोनां जिबौ गांसो बायदि जानानै बर' हारिखौ माने सेवहांगार खालामनो थांगासिनो दङ। बेखौ बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय। गथिखे मुर्खनि खियाव थाम्फैयाबो बाया होननाय राव बायदि हाग्रामानि रावा जाना फैगासिनो दं। दा खौसेथिया माबायदि? खौसेथिया समा हांख्रायदों, समा खावलायदों, बर' हारिया खौसे जानायनि सम फैदों। पलिटिकेलि, ससियेलि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनोब्ला जों खौसेथि जानायनि सम फैदों। दाङाबाजि जानायनि सम फैयाखै। हाग्रामाखौबो खावलायदों, नोंथाङा खौसेथिनि दाहालखौ हर, जुदि हौवाब्ला आरो हिनजावब्ला न' सिङाव हाबसोनानै था। मालायनि दाहाल हमनायाव जेंना हिसाबै दा गसंथों। बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायो।